बे बिजामादैया जेब्ला फिसाजोखौ अनबाय होनबाथ' बिराद गोसोआ खुसि जाबाय खिन्थु जेब्ला बिहामजोखौ फिसालाया अनबाय अब्ला माने गोसोआ खेंख्रा जाबाय नै गुलुआ मा नांजाखो सनाया नै नायनि नै देखायलाय नागिरबाय थादोंमोन बैयो बेनो थलथब नांजादों मानसियाहाय बेन्डेज खानो बिबाय नै गावनो खाजादों बेखौथ' खानांलायामोन आरोना नैबाव नांदों खोमा नैबावहाय नांनाय बायदि मोनदों औ ओमफ्राय खायो नै बिदि खायो नै ओमफ्राय आं नै रेडि रेडां बायदिसिना बुस्थु लादों नै हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय चेनेल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लाना फैलायबाय दा आङो थाबायगासिनोसो आरोना मन्दिराव थांनो नागिरदों दिनैहाय सेटारडे हनुमान जयन्ति नालाय आङो बै मन्दिराव थांनानै फैग्रोसै ओमफ्रायसो आङो डिउटियाव थांगोन आरोना थ' होमबा नोंथांमोनाबो आंजों लोगोसे माबायदि भिर जानानै दं नायफाबानो जाबाय मन्दिरावहाय दिनैहाय माबाथ' मन्दिरा बिराद माबा जाखायो मा होनो सेटारडे टुइसडेआवहाय भिर जाखायो आरो दिनै बांसिन जाबावगोन आरोना नायदो नै माबायदि जानानै दं नै बेयावबो साजायदों गारियावहाय बैयाव दं मन्दिरा थाबायगासिनो आं दाबो नै डिउटियाव थाङाखै आङो बेयाव थांग्रोनानै थांसै साननानैहाय दा नङाबा मिलायनाय नङा टाइमा नै बेयावहाय दानबो होफैदों मेरला दिनै जाग्रा होदों दान होदों जाय हायो एसेबां बेयाव जिरायनानै दङ नै नै ओरैबायदि भिरखा मानसिफ्रा जायगा मोनलाया ओंखारबोफिनबायसो आङो फुजाखौनो दाहायसो होफैनोसै होननानै लाबोफिनजोब्बायसो माने आंहा दा हास्लाबनायबो नङाना ओमफ्रायहाय जेबो थांनांगौ जायो दा बेबायदि भिरावहाय आङो हाबनोबो मोना दानो ओंखायनो आङो दा क्लास जोबनानैहाय नांगौबा होलांसै होननानै सानबाय आङो दाना जायखिजाया मारै जायो ओमफ्रायहाय आं थांग्रोनानै लानोसै आरोना बेयाव बै एग्जाम डिउटि सोलिगासिनो दङ दा बेसे गोबावनिफ्राय ओंखारनो मोनो ओंखारनानैहाय आङो बिदिनो 11:30 12:00 होफैनोबाबो जाबाय आरोना बिदिबा एसे खम जाबाय खोमा बेखौ नेनोसै आङो माबा दानो थायोबाबो आङो दानो होनो मोनखाया 1 घन्टा 2 घन्टासोआ बिसोरो माने भिरानो जोबखानाय नङा आरोना फुङावनो बांसिन बयबो फैयोना दा आं थांनोसै होमबा सान्दुङा दिनै जिब्रालायबाय ओमफ्राय दिनै एसे खुलाबावसो सेटारडेबो ना एसे बन्द जालाजोबो स्रिं स्र' जाजोब्बाय नै बैसागु बन्द मोनबाय जोंहा दिनैनिफ्राय थांसै जोंबो गबाय दा मन्दिरावसो थांनो सोलाबा दा सोलाबा फैफिनबाय आं नै दासो चलिए हेलो चलिए आप लोग बंद होगा मंदिर बंद होगा बात करिए पूजा होगा बै फोथाराव बे जाहैबाय जोंनि गामिनि फोथार बेयावहाय माने फ्रि बैसागु जागासिनो बैसागुनि प्रग्राम जागासिनो आंहा फैनो मोनासै नै प्रग्राम जादों बैसागुनि खेलाबो जाखांबाय मोसानाय माबानाय आलासि बरायनाय
गामियाव दासो हाबफैबाय आङो आयौ थैनोनोहाय लाबोजेननायनिफ्रायनो नै आयौ आयौ बेल'सै एकदम माबानायावबो उन्दुनानै सिखारनायानो बागदावगुलायनाय बेयो सिमां नुनाय बायदि एकदम सिलाय जालायबावो सिखारनायानो नै जोंना बैसागु मोसाहैनाया प्राइज मोनबोबाय प्रि बैसागु जादोंमोन नालाय खारनायनि बियो बे थार्ड ओमफ्राय बेलाय मिउजिकेल चेयारनि ए ओमफ्राय मोसानायनि मोनखा मोनजा बेसेबां मोनखो ए फार्स्ट मा प्राइज मोनदों फार्स्ट प्राइज ना सेकेन्ड प्राइज नोंसिना मोसानाया ए बिदि गैया जायखिजाया ए अनना होनाय ना प्राइज मोनखानाय अनना होनाय ना माने मोसानाय प्राइज ओमफ्राय बेखौनो गानना मोसादों बेबायदि ए गामसा गुवाखै दा ए मालाय प्राइज मोनना फैबाय नै खोमसि जागुलायबाय मालाय दहाय खयथायाव थाङा फुङावनो थांनाय नों ना माबायाव 1थासोआव थांदों ओंखाम जाफैबाय ओमफ्राय थांफिनबाय दे दुगैदो गोलोमबाय आया आं जेबो खालामाखैनो दुगैनो बायोहाय बे जिनानैसै दा आङो लोगोफोर जा बाथ्रा बुंनो थांगासिनो दं बे जाहैबाय स्पेसियेलि बिमा माहारिनि थाखाय आरोना बे बाथ्राखौ आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै सानदों बे बाथ्राखौ आङो सिगाङावनो माने मोनदांखानायमोन आरोना थेवबो आङो माब्लाबाबो बे बाथ्राखौ बुंगोन होननानै सानाखैमोन बा शेयार खालामनो होननानै सानाखैमोन खिन्थु दाख्लि आङो सासे लोगोखौ आङो लोगो मोनदों आरोना ओमफ्रायहाय बे लोगोआबो माने आंखौ मोनथियाखैमोन बियो जे आं हाबा जाबाय बा मा जानानै दं बेफोरखौ बियो मोनथियाखैमोन आरोना खिन्थु आङो ओइदिनखालि बेखौ लोगो मोनबा बेबायदि फोथा गोजा थुनानै थांदोंमोन आरोना ओमफ्राय बे फोथा गोजा थुनायावसो आंखौ सोंदों आरोना जे मा होनो हाबा जाबाय नामा होननानै थ' बेबायदि सोंनायावहाय आङो बेनो बाथ्राफोरखौ एसे बुंफोरनानै होनाय जादों आरोना गासिबो बाथ्राखौ खिन्थायाखैब्लाबो एसे एनै बुंफोरनाय जादों आरोना माबायदि सिटुवेसनाव दङ दा बेफोरखौहाय ओमफ्रायहाय बेयावनो जों सानैजों माने रायलायलायदों आरोना जों दाथ' बेबो बिमा जाबाय ओमफ्रायहाय आंबो बिमा जाबाय थ' बे बिमा माहारिया माबायदि माखासे सोलोंनांगौ बा माबायदि साननांगौ गियानफोर दङ माने साननांसिगौ बेबायदि माबायदि जानांसिगौ बेखौहाय जोङो एसे रायलायदों आरोना थ' स्पेसियेलि बे जायफोर माबाफोरनो मा होनो जायफोरा फिसाज्ला दं बेनि थाखाय आरोना जायफोर फिसाज्ला दं बेनि थाखाय ओमफ्रायहाय मा बुंनो सानदों आङो सिगाङावनो फिसाजोनि आरो फिसाज्लानि मोननैनि सायावबो सासे बिमायानो माने आलदा आलदा माबा दङ साननाय दङ आलदा आलदा साननाय दं जायनि थाखाय माने ओरैबायदि जायोना जे फिसाजोआहाय हाबा जालांबाय फिसाजोआ हाबा जाखांनायनि उनाव बे गावनि बिजामादैया जुदि बे फिसाजोनोहाय अननाय होयो आरो जेनेबा खामानि दामानि मदद होयो जेरावबो माने जायखिजाया अननायखौ मोनो आरोना अननायखौ नुयो अब्ला बे बिमानि थाखाय बे बिखुनजोनि थाखाय नङा होमबा बे बिजामादैया ओरैबायदि सना जायो नङा ओरैबायदि सना जायो आंनि फिसाजोखौ एफाराब मोजां मोनो एसेबां अनो एसेबां अननाय होयो ओरैबायदि सना आंनि बिजामादैया नङा होमबा बेबायदि होनग्रा जायो नङा होमबा दानिया बेराफारसेथिं ओरैजों नायदोलाय दानिया गावनि फिसाज्लानिनो फारसे नायदो आरोना गासिबो नंजोबा गासिबो नंजोबा बिदियावहाय 100आव बिदिनो साब्रै साबासोल' होनजागोन आरोना साब्रै साबाबो दंना गैया जेनेबा जोंनि समाजावहाय आरोना बेफोरबायदिखौ होनना बुंनो सानदों आङो एफाराब माने नंजोबा माने गैयानो एफाराब माने 100आव साब्रै साबा बेखौ होनजागोन आरोना ओमफ्रायहाय मा होनना बुंगोन दाना गावनि फिसाज्लानि बेलायावहाय नायदो फिसाज्लाया जेब्ला दस्रानि फिसाजोखौहाय हाबा लाफैगोन हाबा लाखांनायनि उनाव जेब्ला गावनि फिसाज्लायाहाय जेन'बा बे गावनि हिन्जावनो मावनानै दांनानै हेफाजाब होगोन माब्लाबा सहाय होगोन नांगौ समावहाय जेन'ब्ला सानैजों अनलायनाय खोथा रायलायगोन ओमफ्रायहाय बेफोरखौहाय जेब्ला नुयो अब्ला बे बिमायानो मा जागोन बेनि
बै फिसाजोखौ जेरैबायदि बियो मा होनना बुंदोंमोन बिजामादै सना होननानै बुंदोंमोन नङा होमबा दा बिनि जेब्ला फिसाज्लानि बेलायावहाय बियो उल्था जागोन आरोना जे बेबायदि जायोबा हिन्जावनि सिङाव थाग्रा जेनेबा गावनि फिसालाया जुदि मावनानै होदोंब्ला जुदि गावनि फिसालाया बिहामजोखौ अनदोंब्ला नङा होमबा हिन्जावनि सिङाव थाग्रा माने बेफोरबायदिनो आरोना हिन्जावखौ जेबो बुंनो रोङा मानो रोङा बेफोरबायदि होननानैहाय जागोन आरो खोथायाहाय बेफोरबायदि साननाया मानि थाखाय जादों होननानै नोंथांमोना सानो जेन'बा फिसाजोनि बेलायावथ' बियो जेन'बा बै बिजामादैया जेब्ला फिसाजोखौ अनबाय होनबाथ' बिराद गोसोआ खुसि जाबाय खिन्थु जेब्ला बिहामजोखौ फिसालाया अनबाय अब्ला माने गोसोआ खेंख्रा जाबाय आरोना बेफोरबायदि साननाया मानो जायो होनना नोंथांमोना सानो जेन'बा आं बेखौनो शेयार खालामनो सानदों जे मानो जायो होननानै बुङोब्ला स्पेसियेलि बिमा माहारिया एटाचमेन्ट जायो नङा होमबा जायखिजाया माबाफोरजोंनो फिसाफोरजोंनो नङा होमबा फिसा हिन्जावानो जा फिसा हौवायानो जा जायखिजाया बिमा माहारिया बांसिनै एटाचमेन्ट जायो नङा होमबा माबाजोंहाय फिसाफोरजोंहाय दा ओमफ्राय खिन्थु हिन्जावनि बेलायाव फिसा हिन्जावनि बेलायावहाय सिगांनिफ्रायनो साननाय दङ जे गुबुननि न'खराव थांगोन गुबुनजों अनजाहैगोन गुबुनजों मोजां रायजो जाहैनांगौ गुबुनाव थाहैनांगौ बेफोरबायदि मोनसे साननाय थाबोनायनि थाखायनो जेनेबा गुबुना बै हौवाया बे गावनि फिसा हिन्जावखौ अनोब्लाबो माने मेगन सानाय फैयो आरोना मोजां मोननायसो फैयो नाथाय जेब्ला फिसालानि बेलायाव फैयो नङा होमबा अब्ला मा जायो ओरैबायदि साननाय थायो नङा होमबा बिमाफ्राथ' बिराद एटाचमेन्ट जानोसै नालाय आंखौ अननांगौ मोनसे आंनि फिसालाया आंजोंनो फेदेरजाबोनाय आंजोंनो अनजाबोनाय आंखौनो अननांगौ ओमफ्राय माने बेबायदि मोनसे एटाचमेन्टनि गेजेरजोंहाय थाबोनायलाय माबा मोनसे जायो जानो हागौ आरोना जे गुबुनखौ अनोब्ला जेरैबायदि मा होनो जायोना जे मोजां मोनलायनायावनो मास मोनसेयावनो मास मोननैयावनो जुदि सोरबा हौवाया गावनि हिन्जावजों रायलायदोंबा बा गावनि सोरबा हिन्जावा गावनि हौवाजों रायलायदोंब्ला बेफोरबायदिबा जेसेबां माने रागा जोंनो ओंखारो बा गोसोआ दुखु मोनो नङा होमबा बेफोरबायदि मोनसे एटाचमेन्ट जायो नङा होमबा मोजां मोनलायनायनि गेजेरावहाय थिग बेबायदिनो जेब्ला फिसालाफोरजोंहाय नङा होमबा बिमाफोराथ' बांसिन एटाचमेन्ट जानोसै नालाय गुबुना जुदि फैयोब्ला गुबुन हिन्जावाव फैनानै गावनि फिसालानिफ्राय जेन'बा माबाखौहाय एसे खम जानाय मोनोब्ला माने जेरैबायदि सिगां समावहाय सेंग्रा समावहाय ओरैबायदि टाइम होयो टाइम स्पेन्ड खालामो बा ओमफ्रायहाय राननाय बायदि मोनो आरोना जेब्लानाखि गुबुना फैयो अब्ला राननाय बायदि मोनो जानो हागौ ओमफ्राय बेनि थाखायनो माने जुदि अनोब्ला माने गावनि फिसालाया बै हिन्जावखौ अनोब्ला बिसिब्लाबो आरोना एसेब्लाबो रागा जोंनाय बा बोराबनाया फैयो जानो हागौ आरोना बेफोरबायदि दा बेनि थाखायनो जोङो माबायदि प्रिपेयार जानानै थानांगौ नङा होमबा जोंबो दा बिमा जाबाय दा उन्दैनिफ्रायनो जों खांनाय हिसाबै जोंनावथ' एटाचमेन्टआ थाखागोन नङा होमबा गावनि फिसालानि थाखाय दा गावनि फिसानि थाखाय एटाचमेन्टआथ' थाखागोन दाथ' उन्दै समसो लासै लासै देरलांगोन बेसेबांबा गोबावसिम जोङो बिमा फिसा ज' थानाय जागोन नङा होमबा बिमा फिसा बेबायदिनो ज' थानाय जागोन दा बिदियावहाय जेब्लानाखि गुबुन हिन्जावा फैयो अब्ला जाहाथे जोंनावहाय बेबायदि बोराबनाया फैया नङा होमबा गुबुननि फिसाखौ अनोब्लाबो माने गावनि बिसिखौ जेब्ला अनगोन होमब्लाबो जाहाथे बोराबनाया फैया बेनि थाखाय जों माबायदि प्रिपेयार जानानै थानांगौ बेखौसो आं बुंनो सानदों आरोना दा बेखायनो जोङो ओरैबायदि जेन'बा जों गावनि फिसाखौ जेब्ला जोनोम होनबाय जोंहा गावनि अननांगौ दायथ' दङ जाय दा गावनि रेसपन्सिबिलिटिया मा गावनि सासे बिमा जानानै गावनि रेसपन्सिबिलिटिया मा मोजां गियान होनांगौ फोरोंनांगौ नङा होमबा ओमफ्राय अननाय होनांगौ नङा होमबा सासे बिमा जानानै जेरैबायदि अननाय होनांगौ बेबायदि अननायखौ होनांगौ नङा होमबा बेफोरबायदि थानांगौ खिन्थु जोंनावहाय ओरैबायदि एक्सपेक्टेसन थानो नाङा जे आंनि फिसाया आंखौल' अननांगौ मिथिबाय दा आंनि फिसाया आंखौल' अननांगौ बेबायदि एक्सपेक्टेसन माब्लाबाबो दाला नों गावनि बिमानि दायथ'खौ लालांबाय था जुदि नों मोजां गियान होदोंबा बे फिसायाबो गावनि दायथ'खौ लागोन आरोना नोङो गावनि संसारखौबो नायनायजों लोगोसे बिमाखौ जेरैबायदि रेसपन्सिबिलिटि लानांगौ उनावहाय बेखौहाय नोङो मोजां गियान होलांबानो बेखौहाय सोलोंलांगोन होननानै आं सानो आरोना थ'
बे खोथाखौनो आङो माने शेयार खालामनो सानदोंमोन जे जोङो सासे फिसा हौवानि बिमा जानानैहाय जों माबायदि माबा जानांगौ माने दानिफ्रायनो जों माबायदि प्रिपेयार जाना थाखानांगौ बेखौसो आङो बुंनो सानदोंमोन आरोना जे जोंबो एटाचमेन्ट जागोन गावनि फिसाजोंहाय थ' एटाचमेन्ट जानायनि उनावबो जोङो जाहाथे जेब्लानाखि गावनि फिसाया संसार जागोन होमब्ला बे समाव जाहाथे जेबो माबा जाया मा होनना बुंनांगौ बेले बेजे जाया मानो होनबा मालाबा समावहाय फिसा हौवाफ्राहाय मा जायो संसार जानाय समावहाय ओरैबायदि साननांगौ जायो बिमाखौ साननांगौ ना न'खरखौ साननांगौ बेबायदि साननांगौ जानानै फैयो नङा होमबा मोननैनि गेजेराव मोनसे चुज खालामनांगौ मोनसे बिदि साननाय जानाय फैयो आरोना दा जाहाथे बेबायदि जाया बेनि थाखाय जोङो गावखौनो गाव सासे बिमा जानानै प्रिपेयारसो खालामनांगौ आरोना बेनि थाखायनो आङो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैदोंमोन आरोना होमबा बेखिनियानोसै लोगोफोर जुदि माबाफोर गोरोन्थि जाफ्लांबायदोंबा आङो गासिखौबो होनाखै दे 100आवहाय बेबायदिया माने बिदि गुलाय गुजाय खालामग्राया बिदि 100आवहाय 2 3 बेबायदिल' होनजायो आरोना बेखौसो जायखिजाया जोंनो माबायदि प्रिपेयार जानानै थानांगौ बेखौसो आं नोंथांमोनजों शेयार खालामदों आरोना थ' बेखिनियानोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं